नंगौना नङा? हारिनि मावनायाव समाव जिउ बावनांगौ जायो। दानि मुहुर्त टाइमाव नाथाय जिउ बावनाङा। 2 लाख थाखाजों नोंसोर मानसि जानो हागोन। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। गिबियावनो दिनै आं मोनसे भिडिअ लानानै फैदों, मोनसे बर' हारिनि मोनसे दुखुनांथाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। दा नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नुनानै मिथिबाय जानांगौ। बे मोनसे जाथायनि सायाव आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, स्किप दा खालाम। बे भिडिअनि गुबै भिडिअ लाबोनायनि गुबै जाहोना बेनो, मैया थांनाय हरावसो जोंहा आदामोन बा सारमोन Nlfb आफादनि बायदिसिना दुखुनांथाव एबा गोदाव सोराव माखासे जानांनायखौनो होनना बुंदो। बिनि सायाव आं फंनैसो नोंथांमोननो बुंनो नागिरदों बा फोरमायनो नागिरदों। थांनाय दाख्लै बावैसो माने हरावनो थांनानै पुलिसफोरा माने बिथांमोननि केम्पखौ माने होखायनो थाखाय माने थांदोंमोन मोनानि समाव, हरनि समाव। दा बिथांमोनखौ बे केम्पनिफ्राय होखारनाय जादोंमोन। आरो दा बिनि उनावहाय जोंहा बिथाङा माने मोनसे दुखुनांथाव मोनसे गासै Nlfb आफादनि आरो लोगोसे जोंहा रन्जु दैमारि सार आरो बाथा सार बिथांमोननि सायावबो दुखु फोरमायदों बिथाङा। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलां। आरो दा बिनि सायावनो आं मोननैसो माने ससे माने क्लिप होनि। बिथां सारा मा बुंदों नोंथांमोना नायनो हागोन एबा बुजिनो हागोन। हारिनि मावनायाव समाव जिउ बावनांगौ जायो। दानि मुहुर्त टाइमाव नाथाय जिउ बावनाङा। नोंसोरखौ साफा साफा गाबोन लिंहरगोन, फैसा ला होनगोन। 2 लाखजों जुदि संसारा जानो हायोबा जा। नोंसोर गासैबो साफा साफा रन्जन दैमारि बायदि मानसि जानांगोन। जानो हाया बायदि सानोबा बे नोंसिनि गोसो। आङो बुंगोन 2 लाख थाखाजों नोंसोर मानसि जानो हागोन। 2 लाख थाखाजों नोंसोर मानसि जानो हागोन। नोंसोर गासैबो साफा साफा रन्जन दैमारि बायदि मानसि जानांगोन। हागोन। गाबोन आसयगोन, न'आव थांगोन, हिनजावफोरखौ बुंहैगोन, गथ'फोरखौ बुंगोन, फैसा ला, मावनानै जा। मा खालामगोन नोंसोरो? हारिखौ जुदि सानोबा, जाथिखौ जुदि सानोबा, साफा साफा दावहारु जोहोलाव जानांगोन। गोसोआव दं? दा गोजौनिफ्राय बुंहरदों, 7 लिडार थांदों गुवाहाटियाव। बाथा आर्मि चिफखौ लोगो हमहैदों बुंदों। बाथाया Nlfbनि लिडार, बे Nlfबनि आर्मि चिफ बे जेलाव दं, जोबथेसालियाव दं। बेखौ उदां खालामनांगौआ सोरनि दायित्व? जोंनि। नंगौना नङा? हारिखौ जुदि सानोबा, जाथिखौ जुदि सानोबा, साफा साफा दावहारु जोहोलाव जानांगोन। गोसोआव दं? दा गोजौनिफ्राय बुंहरदों, 7 लिडार थांदों गुवाहाटियाव। बाथा आर्मि चिफखौ लोगो हमहैदों बुंदों। बाथाया Nlfबनि लिडार, बे Nlfबनि आर्मि चिफ बे जेलाव दं, जोबथेसालियाव दं। बेखौ उदां खालामनांगौआ सोरनि दायित्व? जोंनि। नंगौना नङा? नंगौना नङा?
बिथुरिया गान्दा सेंग्राफोर दिनैसिम आंनि आवाजखौ बिदि खोनाफेरदोंमोन नोंसोरो आंनि आवाजखौ दिनैसिम बिदि खोनाफेरदोंमोन आं सासे लिडार जानानै आफादनि आफादगिरि जानानै दावखा सिलाफ्रा साबखांनो नागिरगासिनो दं नांगौ आं फेस जागोन नांगौ आं जेल जागोन नाथाय नोंसोरखौ मालाबाबो दुखु सुखु होआ हारिनि थाखाय जोङो दिनै थांगोन बे नङाखि जों न'आव थांगोन थांखियानो गैया बहा थाहैनो दा बिल्डिं दङ प्रपार्टि दङ सासे जेलाव दङ रन्जन सारा जेलाव दङ रन्जनल' नङा जेलाव थानाया जोंखौ ओरैबायदि नासयदों ओरैबायदि नासयबाय सासेबो दा बेल जाया एनआइनिफ्राय थ' बिदिब्ला गासै आंगो बर' रायजो नोंथांमोन दा नोंथांमोना दा बेखौ खोनानानै बेखौ नुनानै बे भिडिअखौ नुनानै गोसोआव मा सानदों दुखु मोनदों नङा होनब्ला बयनिबो गोसोआव एसेब्लाबो दुखु नांदों नङा होनब्ला बुंनो थाङोब्लाथ' एसेल' नङा गोबां हारिनि थाखाय मोनसे खहा होनना बुंनांगोन बेखौ मानो होनना बुङोब्ला जाय आफादा दिनै बर' हारिनि थाखाय नांबोबाय थादों होनना बुंबाय थादों एबा सिगांनिफ्रायनो 34-35 बोसोरनि सिगांनो एनडिएफबि आफादाबो दिनै नांबोयै जिहेतु जाय फाउन्डार रन्जु दैमारि सार बिथाङाबो दिनैसिम जेलावनो दङ आरो बिनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट होनो सानो मा बुंनो सानो आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो जोंहा हengtha सार बिथाङाबो दिनै जेलाव दा नायदो लोगोफोर दा जोंनि गेजेराव गिदिर गोलावफोरा गासैबो जुदि बेफोरबायदि दिनै जेलाव दंजोबो अब्ला जोंनि बिटिआर एकर्डनिफ्राय जिथु फाउन्डार जिथु सिगनेटरि बिथाङाबो दिनै जेलावनो दङ अब्ला बिनिफ्राय नोंथांमोना सिन्था खालामदो दिनै गाबोन जुदि सानफा एफा जुदि बर' हारिनि मोननैसो खहा जालांबाय थायोब्ला जोंनि हारिनि गेजेराव मा थागोन आरो बिनि उनाव आरो गोबां जानोबो हागौ नुलांनोबो हागौ नाथाय बिनि आन्दोआव मा दङ बेखौ मिथिया हयथ' जानो हागौ आंनि मोनदांनायावसो दे लोगोफोर बे मोनसे हयथ' सोरनिबा षड़यन्त्र बा सोरनिबा आखाइ थानो हागौ होननानै आं सानो आरोना लोगोफोर दा नोंथांमोना मा सानो बेखौ बुजिया नाथाय आंनि मथे आंनि जिथु साननाय आंनि जिथु मोनदांनाय बायदि मोनदों आं बेखौनो आंनि मथे बे जानांगौ आरो मानो होनना बुङोब्ला बिथांमोनाथ' दिनै सरकारजों सावरायबाय थादों हारिनि बायदिसिना सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय उदां खालामनो होननानै जिथु बर'नि दुखु सुखुखौ मोनथिनानै बर'आबो जे मोनसे गेरेमसा हारि बेखौ मोनसे गोजौ फारसे लांनो बुहुमाव सिनायथि होनो होनना बिथांमोना सरकारजों नांबोबाय थादोंमोन सावरायबोबाय थादोंमोन दिनै बिथांमोननि केम्पखौ दिनै हरनि समाव फैनानै बेबायदि खालामलांबाय दा खोब दुखुनांथाव जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि बर' रायजो राजाफोरा साफ्रोम बर' रायजो राजाफोरनि गोसोआव हयथ' दुखु मोनदों बे भिडिअखौ नुनानै एबा बे जाथायखौ खोनानानै दा आङो बारा बुंलिया लोगोफोर दा भिडिअखौ आङो जेसेबांनो गोलाव खालामगोन बेसेबांनो मा बुंगोन दा जियानो हक लोगोफोर दा भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनसै रायजोफोर बाय थेंक इउ